दांग्रा माने न'नि लांगोना बारब्लानो माने गोसोआ बेलेग जाखायो आरो जेसेबां गथ' गथाय थाथों एक्टिभ जाखागोन डाइरेक्ट गोसोआ बेलेग जाखायो आरो माने गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर बिराद लासिं बाथ्रा ना लोगोफोर एकदम माने बेले बेजे आरो ओरैबायदि डेन्जार माने जोंनि बर' सिख्लाफोरा गुवाहाटीयाव माने मुस्लिम सासे सेंग्राजों माने बमब्राय जाबाय आरो ओरैबायदि माने एकदम जाथावनायनि बाथ्रा बिसोर माने मुस्लिम सेंग्राजों माने फ्रेन्ड रिलेटिभ थानानै माने रुमाव थाना दैलिग माने गाज्रि खामानि मावलायबाय थायो बिनि उनाव फटकफोर खेबना दोनखानाय माने मुस्लिम सेंग्रा दंखायो आरोना बेखौ माने नोंसोरो खोन्थाना होयोबा माने आङो फेसबुकफोराव जिखुनु अनलाइनाव हगारना होगोन होनना माने सिगिना दोननानै बै बर' सिख्ला साथामखौ माने रेप खालामबाय थायोमोन आरो डिलिभारि जालांलायबाय आरो माने ओरैबायदि माने बिसोरो बोरै जाखो माने गुनु गाना मिथिनानै माने आसामिस सेंग्राफोरखौ हमनायखौ नुनो मोनदों आरो लोगोसेयै आं बेखौनो बुंनो सानो कि जोंनि बर' सिख्लाफोरा मानो एसेबां माने गुबुन हारिजों एक्टिभ जाबाय दं जाहोना मा जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों मानो एसेबां एक्टिभ जाहोना मा जोंनि बर' समाजाव बर' सेंग्रा गैलामोन नामा नोंसोर साथाम बे मुस्लिम सेंग्रा सासेदो इमान मोजां मोनलायनानै बरनाम जालायबाय थानानै दिनै मानो हमजाखो साथाम सिख्लाबावसो मानो सासे सेंग्रा दोन आरो रुमाव दोखो रेप जाबाय डिलिभारि जासिगोन मासिगोन जानानै दं खोमा दाथ' जानायखौनो मिथियाखै बारू नोंथांमोना भिडिअखौ ससे नायलांदो আমি তাক নাম্বাৰ বিচাৰি নাপালো তাকো আনিব খুজিছিলো আমি তাক সাজা দিম কৈ কিনে তাক সাজা দিবাই লাগে কেলে মানে বহুত বেয়া কাম কৰি আছে আৰু হিনা আমাক ঠকাই কোনটো টাকা তুমি যাও না তুমি যাও কি করছিলি কি করছিল আমার মানে এই দুজনী ছোৱালী বাহিৰত আৰু এজনী আছে ব্যক্তিগত দুজনী ছোৱালী বাহিৰত আৰু এজনী আছে ব্যক্তিগত সম্পৰ্কৰ ইহঁতক মানে গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড কিন্তু গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড কেইজনৰ লগত থাকে একজনৰ লগতে থাকে তিনিজনী ছোৱালীৰ লগত মানে লিলিমাই এইজন ল'ৰা মুছলিম ল'ৰা আৰু ইহঁতে মানে জনগোষ্ঠীয় ছোৱালী সম্প্ৰদায় বড়ো সম্প্ৰদায়ৰ হয় আৰু তিনিজনীকে ছোৱালী মানে ইমান দিনে ধৰি ইহঁতক ব্যক্তিগত সম্পৰ্কৰ মানে ভিডিঅ' ফটোবিলাক নেটত এৰি দিম বুলি ব্লেকমেইল কৰি এনেকৈ ৰুমত লৈ আহে যদি শাৰীৰিক সম্পৰ্ক স্থাপন নকৰে তেতিয়াহ'লে নেটত এৰি দিব এনেকৈ আজি ভয় ভাবুকি দেখুৱাই এজনী ছোৱালী কেইজনী ছোৱালী ৰুমৰ ভিতৰতে আমি আঁতৰিতে ধৰিছোঁ এতিয়া বাকী এইখিনি আমি কৈছোঁ আমি যি কৰিব লাগে ছোৱালীজনীটো বচালোঁ আজি ৰেপ কৰাৰ নিচিনা অৱস্থা ৰুমৰ ভিতৰত আমি বাকীখিনি আপুনি ফুটেজ আপোনালোকে দেখিছেই এতিয়া কথা এইটোৱে আমি আমাৰ কাম কৰিলোঁ বাকী অসমবাসী ৰাইজৰ প্ৰতি দিছোঁ এই ল'ৰাজনকে কালপিতজনৰ ওপৰত কি কৰিব কৰিয়ে থাকে একবাৰ ইনষ্টাগ্ৰামত দিয়ে আপলোড কৰি কিনে বেয়া বেয়া ফটোবিলাক দিব খোজে আৰু বাইদেউ দাদা সিহঁতক ফোন মাৰি ডিষ্টাৰ্ব দি থাকে আৰু এটা ছোৱালী আছে তাকো এনেকাই কৰি আছে বিচাৰা আমাৰ লগতো ইমান কাজিয়াও লাগিছে হ'লেও আমি তাক নাম্বাৰটো বিচাৰি নাপালো তাকো আনিব খুজিছিলো আমি তাক সাজা দিম কৈ কিনে তাক সাজা দিবাই লাগে কেলে মানে বহুত বেয়া কাম কৰি আছে আৰু হিনা আমাক ঠকাই কিনে আমাৰ লগতো ইমান কাজিয়াও লাগিছে হ'লেও ঠকাই কিনে भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो लोगोफोर हाजासे शेयार खालामना हो ओरैबायदि लासिं बाथ्रा आरो जोंनि बर' समाजनि बिहामजोफोर सिख्लाफोर बेलेग हारिजों माने एक्टिभा बार जाखायो दै एकदम जेरावखि थांनानै खामानि दामानि मावनो दांग्रा माने न'नि लांगोना बारब्लानो माने गोसोआ बेलेग जाखायो आरो जेसेबां गथ' गथाय थाथों एक्टिभ जाखागोन डाइरेक्ट गोसोआ बेलेग जाखायो आरो माने सोरनाबा गोसो रेजेंफ्रा दसेनो माने फिसा गथ'दोंबो माने मुस्लिमफोरजों मानो एसेबां सिथाबो रुमाव थानानै इमान दोखो बरनाम जालायनानै दिनै मानो हमजागोन नोंसोर ससियेल मिडिया लासिं बर' सेंग्राफोर गैयामोन नोंसोर लाइफआ दिनैसो मा जाखो नोंसोर लाइफआ दिनैसो मा जाखो बिराद थाखुमानानै मोजां खामानि मावबाय थानाय बायदि मोन्दोंमोन आरोना आं बेखौनो बुङो बर' सिख्लाफोरखौ आरो जोंनि बे उन्दै हाबा जाखानाय
बिहामजोफोरखौ बिसोरनि बिराद एक नम्बर गाज्रि गोजा नै दिनैनि दिनसिम ओरैबायदि लासिं सिं आरो बेलेग हारि होनोब्ला माने ओरैबायदि एक्टिभ जाखायो माने एकदम हायावनो आथेङा नाङा आरो खायफा खायफानिफ्रा माने ओरैबायदि बुथार जाबाय ओरैबायदि फासि होजाबाय ओरैबायदि रेप खालामना बुथार जाबाय ओरैबायदि गारजाबाय मोखौ बायदि बुजाबाय थेवबो माने जोंनि बर' सिख्लाफ्रा सातसे बद जाया आरो ओरैबायदि लासिं सिं बाथ्रा आरो माने दिनैसो मोखौ बायदि माने साथाम हिनजावा ओरैबायदि मोसौ बायदि जुनार आथोननि बायदि बरना खालामजानानै गारजाबाय लासिं सिं मोनदियासै जोंनि बर' सेंग्राफोरा माने जोमथानोमोन नामा सोरदोबा नोंसोरो बै बालन्दाफोरदो हाबा जाबा नोंसोर नाम मोनगौमोन एकदम ओरैबायदि माने आनलिगेल लोगोफोर भिडिअखौ एकदम बेस्ट हायो शेयार खालामना हो दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो लोगोफोर आरो आं आपडेट मोनोबा लोगोफोर भिडिअखौ हायो बेसेबां शेयार खालामना हो लोगोसे भिडिअखौ लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइकखौनो खालामा लाइक एसे खालामना होबानो जाबाय लोगोफोर दिनैनि आं दिनैनि बे भिडिअनि टपिकआ एसेनोसै आरो लोगोफोर आं जोबनो बेखौ बुंनो सानोखि बर' हारि जिउल' जाथों